हेल' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जादों गामिनिनो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना बैसागोखौ बिदाय हरनो थाखाय जयैनो खौसेयै सेंग्रा सिख्ला लोगो नांनानै मोनसे पार्टि जानो नागिरदों दैमा सेराव। बे हाबाफारियावनो आंबो दसे थांनो थाखाय थियारि जाना दङ। दायो नोंथांमोनाबो आंजोंनो लोगोसे नायफालांबाय थानो हासिगोन। बिदिबा भिडिअखौ जों जागायनोसै। गिबियावनो जोङो बयलार दाउखौ लाबोनानै रेडि खालामग्रोनाय जाबाय। बेयाव गासै 13टासोल' दाउ दङ, बारा गैया। पार्टि जानाय जायगाखौ नायदो नोंथांमोना माबायदि नुदों। बेयावनो जागोन जोङो। पार्टि जानो थांनायनि सिगां जोङो खान्था, साराय, थोरसि, बाल्थिं बायदिसिना बुथुमनानै लाग्रोनाय जाबाय। नैबे जायगायावनो जागोन जोंनि लाइमोनफ्रा पिकनिकखौ। नायदो माबायदि नुदों जोंनि पिकनिक प्लेसआ। सोरबाफोर पिकनिक जाफैनो गोसो दङबा नोंथांमोना जाफैनो हागोन। बे जायगाया जङाइ हालामनि सिङावनो दङ, बालाबारि दैमायाव, दैमा सेराव। बिराद मोजां। दाउ गोदानो थाखाय बिथांमोना जागायजेनहांबाय। सिगाङाव गांखौ फुना लाग्रोदों बिथांमोना, बेनि उनाव गोदागोन। मा बानायगोन इखो? मा बानायगोन इखो? सालाद। मा होगोन? मा होगोन? मा होगोन? सालाद बानायगोन। मा होगोन दा? बेदर एवनायखौ जागायबाय रान्दैनि बिथांमोना। नायलांदो, नैयाव नाजों बिलाहि बिदै, नै आरो बयलार हांनाय, नाजों बिलाहि, बयलार बेदर होगासिनो एवनाया। दाउ गुफुर बेदर आरो नै फारसेथिं मैसो बेदर एवगासिनो। बिथाङा लाइमोन आफादनि आफादगिरि। जानायनिसै दा बिथांनि एवनायखौ माबायदि जायो। जानाय नायबासो मिथियो थावो थावा। फारसेथिं संनाय खावनाय सोलिगासिनो आरो फारसेथिं लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोसागासिनो
नायब्लाबो